बे समाव मोनसे दुखुनि खौरां हारिनि थाखाय एनडिएफबीआव थानानै गोख्रों खामानि मावबोनानै जिउ जोबलांबाय बेन्थे इसवारिया। बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बेमारजों नाख्रेबजानानै थांनाय 5 एप्रिलाव रुंसारि जायो। दिखियाजुलिनि दलाफारा गामिनि सामेल इसवारिनि फिसाजो बेन्थे एबा दीपिका इसवारिया एनडिएफबीआव थानानै गोबाव सम हारिनि थाखाय खामानि मावदोंमोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि सामेल इसवारी बिथाङाबो एनडिएफबी आफादावनो खामानि मावनानै गावनि आगोमा जिउखौ बावसोमनो गोनां जादों। बेजों लोगोसेयैनो बिथांनि फिसाजो बेन्थे इसवारियाबो बेमारजों नाख्रेबजानानै जोबथायाव जिउ गोमायो। बेन्थे इसवारिया जिउ गोमानायनि उनाव दायो सानै उन्दै गथ'आ थालाङो। फारसेथिं खैफोद अलखदनि समाव बारग' एनडिएफबी आफादनि दैदेनगिरिफ्रा जेबो खौरां लायैया जोबोरैनो दुखुनांथाव जादों। बे दुखुनांथाव जाथायखौ लानानै बिश्वनाथ जिल्ला बारग' एनडिएफबीनि नेहाथारि कबिर सरगयारिया बिटिआर सरकार आरो बारग' एनडिएफबीनि दैदेनगिरिफोरखौ हावरिया नखरनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर लाखिनो खावलायदों। मानगोनां बड'लेण्ड बुब्लि नायगिरि रायजो नोंथांमोननो आं गिबियाव एडभान्सै बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। दा आं बेयाव बुंनायनि बा नुजाफैनायनि जाहोना जोंहा बर' हारिनि थाखाय मोनसे बिराद दुखुनांथाव आरो लाजिथाव बायदि जाना फैदों। जायनि थाखाय बेन्थे इसवारी बिथांजोआ आफादनि गोबां मावदोंमोन आरो मावनानै खनसे नङा खनथामसिम जेल जादों। आरो बिनि बिफा सामेल इसवारी बिथांखौथ' आफादनि गासै केडारफ्रानो मोनथिजोबो। बिथाङाबो आफादनि गोबां मावै मावनानै गेजेर ससेयाव बिथाङा गावनि जिउखौ बावदों। आरो बे जिउ गोमानायनि उनावबो बिथांनि फिसाजो बेन्थे इसवारिया गावनि न'खरखौबो सिलिंखार खालामदों। जायनि थाखाय गावनि हौवाखौबो गारदों बियो। बिनि उनाव बिथाङा फिसाजो सानै दङ। होमब्लाबो फिसाजोफोरखौ फोरोंनायखौ मावबाय थानानै बा आफादनि हारिनि थाखाय मावबाय थानानै बेसेबा गोबाव आगस्ट दाननिफ्राय बिथाङा गोब्राब बेमार जादोंमोन। बेमार जानायनि उनावहाय आफादनि दैदेनगिरि सारमोननो गोबांनो खबर हैबाय, रावबो नायस'फैयाखै आरो खबरबो लाफैयाखै, अनसुंथाइ थाइसेबो होआखै। बेयो बिराद दुखुनांथाव। आइके सारा हराखै नङा, आइके सारासो हरदों बेलेग जाथिनि जानानैब्लाबो। खिन्थु जोंनि आफादनि एनडिएफबी जाय दैदेनगिरिफोरा आफादाव खामानि मावनायाव बाहायसे बाहायनानै नायफैया बिराद दुखुनांथाव। आरो दा बिथाङा दाख्लै मैया एप्रिल 5 खालि माने रुंसारि जालांबाय। दा बेहा गथ' सानै दङ। बे गथ' सानैखौ बिटिसि सरकार बा जोंनि आफादनि जायनाखि दैदेनगिरि बिथांमोना अनसुंथाइ होनानै बिनि फरायनाय बिबानखौ नायफैयोब्ला आं गाहाम मोनगौमोन। मानो होनोब्ला आफादनिनो मावनानै गाव जिउ जोबलांबाय जिथिया फिसाजोफोरनो जेबो होलांनो हायाखै। बेखौ आफादनि दैदेनगिरिफोरा जे नायफैयोब्ला आं गोजोनगोन होननानै आं एसेयावनो आंनि बुंनायखौ दोनथ'बाय। गोजोन्थों। बरपेटा रडनि मुरि बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों। बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन, जेरैहाय डायबिटिस, लोमजानाय साजानाय, आथिं आखाइ, मोदोमाव सानाय सुनाय, भां, गान्जा, डेन्ड्राइट, ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय, फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायै जानाय बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099 480 118।